माबायदि नांगौ फाख्रा सिख्रा गस्ला नायनोबा नै हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायहरनाय थाबावबाय। आं दिनैहाय थांनो नागिरदों रौता टाउनावहाय एसे बेरायनो होननानै आङो ओंखारबोबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होस्लायदो आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै होदो, कमेन्ट, लाइक स' गासैखौबो खालामनानै होदो आरो गोदान भिडिअनि थाखाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। स' बिदिब्ला नायलांबाय थादो। स' आङो दायो रौता टाउनाव मोनफैबाय। बिल्डिं गोदोर गोदोर जाथारबायलै रौतायाव। स' जोङो बेयावहाय लोगोफोरखौ नेबाय थादोंमोन। लोगोफोरानो थाबखौनो सफैदियामोन। स' बेनि उनाव जोङो लोगोफोरखौ लोगो मोनबाय। जोंहा लोगोआ बेयाव गस्ला बायना बायदों, नै लंपेन्ट। हा? सुभाष चन्द्र बस। गस्ला लाना फैदो दा माने 6 पकेट लंपेन्ट लाना फैदो बेनो। लाजायो बिल्डिंआव फैलायबाय नै जोङो गस्ला नायलायगोन। मोनो बियो माथो थांगोन गोजौ दङ गोजौ दंबावो। दा जोङो जुथा नायलायदों नै। नैबेखौ नायनाय बेबो बोसोरसे जाबाय। माबायदि नांगौ हाबबासो नांगोन एसे रिप्लेन जानांगौ आरो आंनो 32 कला माबायदि दाखोर बे जाहा बिथाङा लंपेन्ट नायदों। मबे मोजा ब्रेन्डेड खिथिब्रा माहाय ब्रेन्डेड नैबेखौ लानानै फाख्रा सिख्रा गस्ला नायनोबा नै रौता बिल्डिंआव नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो लानोबो हागोन। खम प्राइसआवनो मोननाय जायो। नैबेनो दखानिया। मिसा होनदों मिसा बा 800 गांनै दं लाजायो। बेयाव गामिनि फैदोंमोन गस्ला लंपेन्ट बायनो। बेयाव लोगो मोनबाय आरो बेयावनो ग्रोब बनायबाय आंबो भिडिअ। गाइस माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। दाम दरायबाय थादों मालाय। जोंहा लोगोफोरा फैलायबाय माखासे। थाबायबाय जोङो दिनै नै
दाबो टाउनावनो दोङो रौता टाउना एसे डेभेलप जाबाय उदालगुरिखौथ' आरो बुंनोनो नांला उदालगुरियाथ' बहुत जौगाखाबाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना जोङो आरो दायो साहा लोंनो थांनोसै जानोसै नै उनाव फैला दोङो आलुआ माने गोदै दानिया जेनजेर हाखाय जायो आंनि बे बनजा जायो बेबो जागासिनो सार बा गोथाव रला गोथाव बोराय नै रला आरो नैबेयाव बनायबाय थादों नै आरो नैबे जाबाय थादों दिनै टाउनाव फैनायानो मोनाबाय स' दायो जोङो थांनो ओंखारबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय बाय बाय जै बर' हारिनि जै